हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोनांथार आयदाखौ लानानै बाहाय सावरायनो फैनाय जादों। दा बेयो सावरायनाया गोलाव जागोन आरो भिडिअआ गोलाव जागोन, बेखायनो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो खोनासंनायनि मिजिं थिदों आरो साफ्रोमबो बे आयदानि सायाव जर खालामनानै गोसो होनानै नायनो बिजिरनायनि गोनांथि दङ होननानै एबा साननांगौनि गोनांथि दं होननानै बेखौ खालामनाय जादों। दा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जोङो जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ गावबा गावनि फिसा बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोनखौ फरायनायाव दावगाथों होननानै क्लासाव जिहेतु गासैबो थाखोनि एबा गासैबो फराफोरनि गुदि खिथा बेखेवनानै होजोबसेयावबो माखासे फरायसाफोरा थालाङो। दा बेनि थाखाय जोङो टिउसन होयो एबा माखासे आयदाफोराव जाहाथे गथ'आ हाख'वाब्ला बेखौ आवगायहोनो हाथों होननानै जोङो टिउसन होनाय जायो। दा बे बेलायाव नाथाय जोंनियाव टिउसन होनायखौ जोङो गोबाङानो गोरोन्थि खालामो, जायनि थाखाय टिउसन होनायनि माने टिउसननि थिबो मोनफुंनो हाया आरो गथ'फ्रा। दा बेनि थाखाय नोंथांमोननिसिम बेयाव लाबोनाय जादों माखासे गोबांथार पइन्टफोर। दा बाहाय जोङो नुनो मोननाय जागोन जे जोंनि बिमा बिफाफोरा जायफोरहा फरायसा आरो गाव माने गारजेन आरो बेजों लोगोसे टिउसननि जिहेतु टिचार बे साथामजों सोमोन्दो खालामो बिथांमोना साक्सेस जायो आरो बिथांमोननि दावगानायखौ हमथानोबो हाया। दा बैफोर बिथांमोनासो टिउसन लानायाव बिथांमोनासो साक्सेस जागोन एबा बे टिउसन लानायनि मुलाम्फाखौ मोनो। दा बिनि सायाव बिथांमोनखौ आं बुंनो थाङाखै, नाथाय गुबुन फारसेथिं जों नुनो मोननाय जायो जोंनि गोबां टिउसन टिचारफोरानो बयबो मिथिगौ आरो जायफोरहा लायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनाबो मिथिगौ आरो जायफोरा बे जेंनायाव दङ बिथांमोना गासिबो मिथिगोन जे जोंनि फरायसाफोरा माने लाफुङा, टिउसनखौ जोङो लाफुङा। दा लाफुङैनि खारना जोंना मोनसे खोथाया जाहैबाय गोबांनानो बिमा बिफाफोरा जोंना माने फ्रायनानो माने गोरोंथार एबा गासिखौबो बुजिनो हानाय बेबो नङा गामिनि रायजो जानाय सुबुंफोर। दा बेखायनो फिसाखौ मास्टारजोंनो बा फोरोंगिरिजोंनो मोजाङै मोजां सावरायनानै लाहैथों, गावनि जेसेबां नांगौ बेखौ लाथों होननानै फोरोंगिरिजों जास्ट खनसे रायज्लायना होबाय, बेनिफ्राय फरायसाफोरखौ थिनहरबाय। दा बे बेलायाव फरायसाफोरा फैनानै टिउसन लाफैदों लाफैया बेखौ खेल खालामा, माने मास्टारजों जगाजग खालामफिनबाय थाया। आरो फारसेथिं जाय मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंना जिहेतु टिउसना जोंना गासिनाबो पेइड जायो, साफा सानैया फ्रियाव लानो हागौ बिथांमोनहा, दा बिथांमोननि थाखाय जेबो नङा। नाथाय पेइड जायफोरा लागोन दा बिथांमोनहा खस्थ' खालामनानै फोरोङो। दा बेनि बेलायाव गारजेन बिथांमोनहा जोंना फरायसाफोरनि टिउसननि फिसफोरखौ जाहाथे हरो जानांगौ, नाथाय गारजेन बिथांमोननिफ्राय एबा फरायसा बिथांमोननिफ्राय टिउसन टिचारा मोनहैया आरो बिथांमोना जुदि होहैनो हाला अब्ला ससेनिफ्रायनो लाबाय थानायनिफ्रायनो फरायसाफ्रा खारनोसै। दा बेयाव टिउसन लानायनि जिहेतु मिनिंमोन बे गैला आरो बाहाय सोलोंनांगौआबो बाहाय गैला। दा बेयो बयनिबो जायो। जों गोदो उन्दैयावबो लाबोदोंमोन, जों सोलोंनायनि थाखाय लाबोदोंमोन। बे बेलायाव सासे टिचारजों जों लानायाव 15-16 गाहाम स्टुडेन्टस जायो मोनसे क्लासनि। दा बे बेलायाव पेइड एबा फैसा होफैग्रानि बेलायाव जों नुनो मोननाय जागोन 5निफ्राय 6 स्टुडेन्टआल' जोंनि टिचारनो फैसा होफैयोमोन। माखासेया फैसा होआ, मा खालामो बिसोरो मास मोनसे लानोसै, जेलाना फैसा होफैनांगौनि सम जायो बिथांमोना होफैला खारबाय। आरो जायफोर बिथांमोना बेबायदि खारदोंमोन जोंनि लोगोबाबो बिथांमोननि फरायनाया ससेनिफ्रायनो गैला, माने फाल्थुखा, माने बिदिगा साक्सेस जाहैया बेखौ जोङो नुखाबाय। आरो दानिया जों टिचार जाफैनानै टिउसन फोरोंनायनि माबाखौ नुफैफिनबाय, लाफैफिनबाय आरो बे बेलायावबो एखेखौनो नुनो मोननाय जायो। खायफाया हाफ फैगोन बेनिफ्राय खारला, फैसा होफैला बेनिफ्राय गैला आरोखि। दा पेइड जिहेतु लानाय माने फैसा लानायनि गेजेरजों जिहेतु फोरोंनाय, दा बे बेलायाव फोरोंग्राया गावनि मुलाम्फा एबा गावनि नांगौनि थाखायसो फोरोंदों आरो गावबो रोंनो होननानैसो फैदों। दा बे बेलायाव बेबायदि खालामनाया जोबोद इनाय आरो बियो मोनसे रावनिबो टिचारनिबो खहा नङा। टिचारा बेखिनि फैसा मोनैनि थाखायबो जेबो जाया, नाथाय फरायग्रानि थाखाय बियो खहा जायो आरोखि। आरो बेखौ जुदि एरियायावनो मिथिबाय बेबायदि फाल्थु होननानै अब्ला रावबो लानायबो नङा आरो रोंनायबो नङा, आद्रा जाबोबाय, बेनियाव आद्रा लागोन बेबायदि। आरो माखासे बिथांमोननियाव ओरैबायदिबो दंखायो, गारजेन बिथांमोना फैसाखौ हरो, बै फरायसाफ्रा हैया आरोखि। ससेनिफ्राय बेयो गावनि जाबाय, माने टिचारनो हैनो होननानै हरदोंमोन नाथाय बे फैसाया गावनि जाबाय। दा बे बेलायाव मोनसे बे जाहोन जानानै फैदों। आरो फारसेथिं जाय माखासे गोबां बिमा गारजेनफोरानो जोंना माखासेया दंखायोबो, नोंथांमोननि गेजेराव गोरोन्थि जानो हागौ, नाथाय दंथारोबो, बेफोरखौ फैसा होबाय थायो नामा फैदो होननानै लेंहरफिनगोन दस्रानिफ्राय, माने बेखौबो जों स्टुडेन्टनिफ्रायनो खोनायो आरोखि। नोंथांमोनहाबो गोबाङानो स्टुडेन्ट लोगोनिफ्राय खोनादों जानो हागौ। दा बेबादिबो गारजेन बिथांमोनाबो बेबायदि जोंनाव माखासे गोरोन्थि साननाय दङ आरोखि। दा बेबादि माने फ्रियाव फोरोंनो हाया नामा सासेल'खौनो सानो, नाथाय बेबादि सानैनो दहायनि एग्जाम्पल होबाय नोंथांमोननि सिगाङाव 15-15 जन
फरायसाफोर 16 जन 20 जन गाहाम फरायसाफोर फोरोंनायनि बेलायाव जायफ्रा फैसा होगोन बेनि बेलायाव 7-8 जनाल' होयो दा बेबादि आरो गामि एरियायाव जोंनि मोनसे बाथ्राया बे टाउन एरियायाव बियो सोलियो गामि एरियायाव मा जायो टिउसन लाग्राफोरनिफ्राय नोंथांमोनहा खबर लाबा मिथिगोन सोंबाबो मिथिगोन जे फार्स्टआव एडमिसन बादि जोङो जुदि एडमिसन सिस्टेम खालामोबाबो जोंनि गामिनि मानसिफ्रा माने ब्लेमसो खालामो फैसानिल' थाखायल' लायो फैसानिल' थार सिगां फैसा होग्रोनांगौ बेबायदि सानो नाथाय गोबां टिचारफोरानो बेबायदि खालामनो सानो नाथाय गामि एरियायाव बियो सोलिया जोंनि माने गासैबो नेगेटिभ थिंकिंनि थाखायनो सोलियो आरोखि बेफोरबादिया नाथाय टाउननि बेलायाव बियो आलादा जायो दा बे बेलायाव जोंनियाव टिउसन लानायनि बेलायाव फरायसाफोरा माने जोबोद साक्सेस जाया आरोखि जाफुङा गावनि माखौ लानो थाखाय थांनांगोन नाथाय मा खालामनानै लाहैखो दा बेफोर गासैबो जोंनि फरायसाफोरनियाव गासैबो एफेक्ट खालामजोबो दा बेखायनो जायफोर फरायसाफ्रा टिउसन लानो ओंखारो फैदाव लानो ओंखारदों माने रां होनानै लानो ओंखारदों नोंथांमोना रांखौ होखानांगोनानो आरो जायफ्रा लानो होननानै फैदों लाथारनांगोनानो दा बे मोनसे प्रब्लेमा नोंथांमोननिसिम बेयो जोब्बाय दानिया गुबुन मोनसे टपिकआ जाहैबाय टिउसनखौ जों माखौ लायो एबा टिउसना बबेखौ लानांगौ जों बेखौ जेबो मिथियो आरोखि जोंनि गार्जेन बिथांमोना खालि माने बेयो जोंनि ससियेल इनभाइरनमेन्ट जानानै फैबाय मोनसे बे जाहैबाय मा बे इंलिश मेथ्स आरो साइन्स बे मोनथामखौ टिउसन लानांगौ स्टुडेन्टआ मेथ्सआवनो ओरैबायदि आखा फाखाखा नाथाय इंलिसावल' दुरबल दा बेखौबो नायला फारसेथिं इंलिसाव दुरबल आखा फाखाथार नाथाय मेथ्सआव माबि दुरबल एबा मेथ्सआव हाया आरोखि दा बेफोरखौ बबेयाव हायो बबेयाव हाबा गाव जेबो नायालाबा फोरोंगिरिनिफ्रायबो जेबो सोंस्लिवा जास्ट बे साबजेक्ट मोनथामा गोरा बेखिनिखौ लानांगौ थिनहरो आरोखि फारसे नुनो मोनबाय जायफ्रा टिउसन लायो फोरोंगिरिफ्रा बिथांमोना बुंबाय मा मेथ्सआव ओरैबादिखा आरो मार्क्सआबो ओरैबादिखा माने मेथ्सआव जेबो टिउसननि गोनांथि गैया आरो हारसिंनो हाखायो फोरोंगिरियाव क्लासाव लानायजोंनो हाखायो नाथाय बेखौबो टिउसन खालि मेथ्स साइन्स आरो इंलिश दा बेखायनो माखासेयाव नाथाय बेनि मार्क्सफोरा जेरै MIL-फोरखौबो गथि फोरोंनांगौमोन आरो माखासे ससियेल साइन्स बेफोरखौबोदि थिग फरायनांगौमोन आरो फारसेथिं जाय जिअग्राफि बेबोथ' थिग फरायनांगौ मोनफ्रोमबो साबजेक्टआदि भेलु दङ बेखौ जोङो साना आं होनाखै गासिबो साबजेक्टखौ टिउसन लानांगौ नाथाय गासिबो साबजेक्टखौ खेल खालामनांगौ बे बाथ्रायासो आरो फारसेथिं जाय बबे साबजेक्टखौ टिउसन लानांगौ बेखौ खेल खालामनांगोन बबेया हाया बबेखौ बुजिया बेखौ नायनांगोन जुदि जोंनि गार्जेन बिथांमोनहा रोङाबा एबा मिथियाबा बेखौ फोरोंगिरिफोरजों आल'सना खालामनांगोन सावरायनांगोन बेनिफ्राय बिथांमोननिफ्राय बुजिनानै लानानैसो फरायसाफोरखौ नायनांगोन दा बेखायनो बेयो मोनसे बिराद गिदिर गेप जानानै थालाङो जोंनि थाखाय बेखायनो फरायसाफोरा बेयाव गोबां माने जेंनायाव गोलैयो आरोखि एबा माने टाइमा वेस्ट थाङो आरोखि ओरैनो हाखानाय फराखौबो लागोन टिउसन टिचाराथ' बुंनाय नङा बेखौ नों हाखायो होननानै बेहा इजिसो मोनगोन जेसे गथ'आ मेथ्सआव ओरैबायदि थब एसे खिथाबानो हाखाजोबो माने हारसिंनो हाखायो बियो दा बेखौबो बियो टिउसन लागोन मानो होनबा बेहा इजिसो मोनगोन फोरोंनायाव जायहा हाथारा बेखौ गथि फोरोंनानै रोंहोनांगौ बेहा प्रब्लेमसो बेखायनो गार्जेन बिथांमोनासो खबर लानांगौ गोनांथि दङ बेनिफ्राय माखासेया जाहैबाय मेथ्स साइन्स आरो गुबुन माखासे गोरा साबजेक्ट जायखौ जों होननानै मिथियो दा बेनि बेलायावबो बेखौनो फार्स्टआव गावनि गथ'खौ नायखांनायनि उनावहायसो बबेया लाथावा बेखौ नायनांगोन दा बे मोनसे मोननै गिदिरथार पइन्टआ जोंनाव समाजावनो मोनसे ससियेल इनभाइरनमेन्ट जानानै फैगासिनो दङ बेखायनो जोंनो साफ्रोमबो गावबा गावनिनो फिसा गथ' गथायफोरखौ जोंनो फोरोङो आरो जाय जोंनो फोरोंहोयो दा बेनि थाखायनो जों साफ्रोमबो बेफोर बाथ्राफोरखौ नायनांगोन अब्लासो जोङो लासै मोनफा गुस्लायलांनो हागोन आरो गावबा गावखौ एबा समाजखौ सोदांलांनो हागोन दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन बिनि अनगायैबो गोबांथार टिउसननि बेलायाव माखासे बाथ्राफोर थालांबाय जानो हागौ दा बेफोरखौ जोङो गावबा गावबो साननानै नायनो हानाय जागोन दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन एसेनोसै नोंथांमोनाबो शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों।